लोगोफोर जय हिन्द आरो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि नखरनिफ्राय गासैनिसिमबो खेबसेबाव हेपि हलि लोगोफोर आङो बे बाराव हलि गेलेनाय जायासै दिनै आङो नोंथांमोनजों मोननै मोनथाम जाथायनि सायाव बाथ्रा सावरायगोन लोगोफोर जोंनि बागानपारा आनसलिकआव सासे हिन्जाव मानसि गुवाहाटीयाव मैगं थाइगं फाननो लांबाय थायोमोन बेनिफ्राय सासे गारि ड्राइभारजों गोसो थोलायदो सासे गारि ड्राइभारा गुबुन हारिनि मानसि आंनि न'निफ्राय बै हिन्जावलानि न'आ 4 किल'मिटार गोजानाव खमसे खम बेनिफ्राय सासे गुबुन हारिजों गोसो थोलायनानै गारि ड्राइभारजों गोसो थोलायनानै गावनि असे हौवाखौ मा खालामदो बिसोरो लोगो नांनानै मा प्लेनिं खालामखो मिन्थिया मिडियायाव नुनो मोनदो मा प्लेनिं खालामखो बिसोर मिन्थिला लोगो नांनानै गावनि हौवाखौ बुथारदो लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि गोबां जाथाय जागासिनो दङ नंगौना नङा आं बेनि सायाव जेबो बुङा लोगोफोर आंनि भिडिअखौ जायफोरा मोजां मोनो जायफोरा आंखौ अनसायो नोंथांमोना अननानै प्लिज बेफोरबायदि बार बार जाबाय थानाय जाथायनि सायाव प्लिज अननानै कमेन्ट हर बेनिफ्राय आं लोगोफोर नोंथांमोननो दा फंसे बाथ्रा खोन्थानोसै सेम काहानि माने गावनि असे हौवाखौ बुथारनो आंनि लोगो शिवा कुमार कर्नाटकनि इन्डियान आर्मी थांनाय बोसोरनि जाथाय थांनाय बोसोराव शिवा कुमारा सिपाही डिउटी 17 बोसोर रेंक लायालासेनो साख्रि मावनानै इन्डियान आर्मियाव न'आव पेन्सन थांदोंमोन ओरैबायदि मोजां मानसि बिराद थान्दा मानसि आंजों फुटबल गेलेयो बोसोर बोसोर जोङो फुटबल माने प्रेक्टिस खालामो बोसोर बोसोर जोङो फुटबल माने प्रेक्टिस खालामनानै जों खेला गेलेबाय थायोमोन बेनिफ्राय गावनि न'खराव किसु प्रब्लेम दङमोन बेनिफ्राय बे बिथाङा रेंक लायालासेनो मा न'आव थांनानै गावनि हिन्जाव गथायजों माने मोजाङै पेन्सन लानानै थांनानै रुजु रुमु रायजो जानायनि मोनसे सिमांमोन बेनिफ्राय बिथाङा पेन्सन थांनाय लोगो लोगो मा जाखो पेन्सन थांनानै 2 मासबो जायासै मा जादों बेनि हिन्जावा गुबुन सासे हौवा गोसोथोनाय दंखाबावो माने लाइन मारिबाय थायो बे शिवा कुमारनि हिन्जावा बेनिफ्राय मा जाखो शिवा कुमारनिफ्रायनो 4 लाख फैसा बरनबाय मोनसे खामानियाव होनांगौ होननानै हिन्जावा गावनि हौवाखौ लाना थांनानै सानैबो 4 लाख फैसा बरननानै मा खालामखो 7 जन टटेल 7 जन मानसि बिसोरो लोगो नांनानै शिवा कुमारखौ लामायाव बुथारदो आसरित जाय मानसिया गावनि हिन्जाव गथ' गथाय बिमा बिफाजों थानांगौ होननानै माने साख्रिखौ माने रेंक लायालासिनो 17 बोसोराव गारनानै थांनाय मानसिया मास मोनसेबो माने गावनि हिन्जावदो रायजो मोनजाहैयासै लगे लगे बुथारदो आसरित आरो जोबोद दुखुनांथाव लोगोफोर आरो मोनसे काहानिबाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बार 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 जाफ्लेबाय थानाय काहानिया मा मिथिबायना हौवा हिन्जाव हाबा जाखानाय बिसोरो 20 बोसोर बयसआव हाबा जादोंमोन गोसो थोलायनानै बेनिफ्राय दिनैनि दिनाव बिसोर मा 32 इयार्स जाबाय 12 बोसोर जालासे गथ' दङ बेनिफ्राय बै हौवाया साख्रि मावो सासे सिख्लाखौ दा गोसो थोयो बेनिफ्राय सासे सिख्लाजों लाइन मारिलायबाय थायो बेनिफ्राय बै सिख्लाया हौवाखौ हाबा जाखानाय गथ' गोनां होननानै मिथियो बेनिफ्राय बै हिन्जावनो कल हरनानै बे सिख्लाया हिन्जावखौसो बुंहरबाय थायो टेनसन होयो नोंनि हौवाजों आंजों लाइन मारिबाय थायो नोंनि हौवाजों गोसो थोलायो आं नोंनि हौवाखौ मालाबाबो गारनो हाया आंनाव कल फैदो आरो बै हिन्जावनि कल फैदो आंनाव गथ' गोनां हिन्जावनि मा खालामबावनोलै फंबाय जेम्स होननानै बे आं बुजायनोसै किसु बाथ्राखौ जेबो टेनसन लानांगौ गैया बे साख्रि मावोब्लाथ' बे गुबुन हिन्जाव सिख्ला नागिरबाय थादोंबा बे गावनो गाब्रनानैसो दङ नोंहा बेयाव जेबो गिनांगौबो गैया नोंहा टेनसनबो गैया नोङो बिन्दास था होननानै आं फंनैसोल' बाथ्रा बुंनायसै नोंनि हौवाया गावनो गाब्रगोन बे सानसे समाव होननानै बेनिफ्राय मा बुंबावनो आं बेफोरबायदिनि सायाव ओरैबायदि भिडिअ लाबोबाय आरो गासैबो मिथिगौ आंखौ बेफोरबायदि सिख्लाया बेफोरबायदि गथ' गोनां हौवाखौ लाइन मारियोब्ला जेम्सआ बेसेबां बेफोरबायदि सिख्लानि सायाव नफ्रात नोंसोर गासैबो मिथिखागौ आं बेफोरबायदिखौ मालाबा मोजां मोना आं जेबो बुंला बेनि सायाव बे सिख्लानि सायाव आं जेबो बुंला बेखौ आं मोसौ गियान होनना बुंगोन बे सासे मोसौ गियान सिख्ला हाजार गोरोंबाबो बेनियाव जेबो गैया बेखौ आं खबायांगि बा मोसौ गियान होननानै नाम होनाय जागोन आरो आं बुंनो गोनांब्ला आं खबायांगिनि मिनिंखौ मिथिगोना मिथिया नोंसोर माखौ खबायांगि होनना बुङो मोसौ गियान बे सासे सिख्ला मिथिबाय सासे गथ' गथाय गोनांखौ नुखानानैबो सासे हिन्जावजों रायज्लाय हरलायनाय सिख्लाया सासे खबायांगि बा मोसौ गियान सिख्ला बेनिफ्राय आं हौवाफोरखौ बुंगोन आरोना जाय हौवाया गाव गथ' गथाय खांखांनानै गावनि गथ' गथायखौ फिसिनांगौ बा गावनि गथ' गथायखौ मोजां नाम खामायनांगौ
बायदिसिना खालामनानै नंगौना नङा बेखौ गारनानै सासे सिख्लानि उन उन गिदिंफाबाय थानाय हौवाखौ मा होनना बुङो हिनजावनि दुरबलता होनना बुंनाय जायो आं बे हौवाखौबो जेबो बुंला जों दिनै सानसे गाबोन सानसे दिना थांगासिनो दङ जोङो दिनै सानसेयाव मोनसे सोलोंनांगौसो मानसिया नाथाय जों सोलोंनो गारनानै मा गाज्रि खामानिसो गोबां मानसियानो मा गासिबो नङा सोरबा सोरबाया माने गाज्रि खामानिसो मावनानै देखायबाय थायो माने सोलोंलांबाय थानो गारनानै गाज्रिसो दिन्थिबाय थायो बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैला आरो आङो बेखौनो बुंगोन फंबाय बिनानाव आंनि गासै लोगो नोंथांमोनखो जोङो उन्दै समावनो हाबा जानाय नंगौ नङा दिनै जों गामि एरियायाव नुयो उन्दै फंबाय एकदमबारे उन्दै आं जेब्ला क्लास 9 10 आव फरायोमोन बे गथ'फोरा उन्दैमोन स्नि टेक्ल' गथ'मोन दिनैनि दिनाव बैफोरबायदि गथ'फोरा हाबा जाजोबनानै थांबाय सोरबाया गथ'बो उनलायबाय आं बेखौनो बुंगोन फंबाय बिनानावमोन जोङो बे 17-18 बोसोराव हाबा जानायनिफ्राय जों एसे गोजानाव थानांगोन जोङो 17 बोसोर 18 बोसोराव जोंना माने खामानि मावनायसो टाइम माने फैसा आरजिनाय बा माबा मोनसे फरायनाय बा बायदिसिना नों फरायनो हायाखै नंगौना नङा फरायनो हायाखै नोङो मा माबा मोनसे खामानि मावनानै नोङो मा फैसा दोनथुमनायसो सम बै समाव बेनिफ्राय फंबायमोन जेनेबा मोनसे गामियाव जों सासे गथ'खौ हाबा जानाय नुयो नंगौना नङा 17-18 बोसोराव बेनिफ्राय बेजों लोगोसे आरो बेसेबां बयगनि गथ'फोराबो हाबा जाफाजोबनायखौसो जों नुयो माने सासेखौ नुनानै जों मा सोलोंनोसो नांगौ दिनै बे मानसिया 17 बोसोराव हाबा जाबाय हाबा जानानै सानफ्रोमबो हाजिरा मावबाय थादों सानफ्रोमबो गुबुननि न'आव थाङै हाजिरा मावबाय थानायखौ नुनानै मा जों बेखौ सोलोंनोसो नांगौ जोङो नै हाबा जायालासिनो जोङो मा फैसाखौ दोनथुमना लायोब्ला जों मा जागोन फैसा थायोब्ला जों गथ' हाबा जाखांनायनि उनाव जों गथ' गथायखौबो मोजां फरायहोनो हागोन जोंनाव फैसानि जेबो प्रब्लेम जानाय नङा जों बेखौसो सोलोंनांगोन नाथाय जों मा सोलोङालासिनो मा 17-18 बोसोरावथ' जों खामानिखौनो मावा हाबा जानासो जोंनि उन्दै फंबायमोना हाबा जाखांनानैसो मा खालामगासिनो दङ गामियाव माने खामानि मावो हाजिरा मावो खामला मावो बायदिसिना माने हाबा जाखांनानैसो अब्ला जोङो सोरबा सासेखौ नुनानै जोङो सोलोंनांगौ जोङो सोरबा सासेखौ नुनानै बेबायदि जाफानाङा फंबायमोन आं बेखौ सानो बेनिफ्राय जोङो दिनै जोंनि लाइफ जोंनि जिबनखौ बुजि मोनाखै नंगौना नङा जोंनि जिबनखौ बुजि मोनैयावनो जों दिनै जेसेबां गाब्रदों नंगौना दिनै फंबायमोन जों गामि एरियायावनो नुनो मोनो हा हु दङमोन उन्दै समावनो हाबा जाबाय जुमायबो लोङो दोखो जुमाय लोङो हिनजावजों बुदलायो बेनिफ्राय दिनैनि दिनाव खेथियाबो मोजां जाला खेथिबो मावनो हाला फैसायाबो थोला बेनिफ्राय लास्टआव हाखौ बन्दक दोनै हायाबो जोब्बाय लास्टआव लोङै मा जाखो बै मानसियाबो माने खम बयस 30 बोसोरालासैनो जों थैनायखौबो नुनो मोनो अब्ला जों बैसोरखौ नुनानैसो सोलोंनांगोन ना उमुगलानि मानसिया बेफोरबायदि हा हुबो दङमोन मावनाबो जानोसै खेथिबो जाला हाबाबो जाबाय गथ' गथाय खांबाय थाङै गथ' गथाय हिनजावखौ आलाय सिलाय खालामनानै थांनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ अब्ला आंनि उन्दै फंबायमोन जोङो 17-18 बोसोराव हाबा जानायखौ 100% नों मोजां मानसि जानो गोसोब्ला नोङो मायबा मोनसे मोजां माने जिबनखौ दैदेनलांनोब्ला जों 17-18 बोसोराव हाबा जानायखौ गारथारनांगोन जों बै समाव फरायनोसो नांगोन जों हायाबाबो फरायनानै गोरों जानांगोन नङाब्ला जोङो मा गुबुन हारिजोंबो थगायजाबाय थागोन जोंनि हारिनि गिदिर मानसिफोरजोंबो जोङो मा थगायजाबाय थागोन जोङो मा जोंनाव जेबो नलेज थानाय नङा फरायनायनि बायदिसिना जोंनाव जेबो नलेज थानाय नङा अब्लानिया मा माने गोरों मानसिया मोजां बाथ्रा बुंनानै जोंखौ मा थगायनानै बेफोरबायदि जेरै दा बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय जाबाय थादों बैफोरबायदिया जाबाय थागोन जों बैफोरनिफ्राय मा मोजां गियान सोलोंनांगोन माने हाबा जानायखौ उन्दैयाव दोनथ'नांगोन दिनै आरो कल फैबावदों आंनियाव ओरैबायदि कल फैगासिनो दङ मोनबा हाबा जाबाय गथ'आ बेमार जानानै दङ बेनिफ्राय गथ'खौ फाहामनो हाला डक्टरा होनो गुबुन जायगायाव लांबासो हागोन सोरनियाबा ब्रेनाव टिउमार जादों सोरनियाबा बबेबा टिउमार जादों ओरैबायदि माने उन्दै गथ'फोरनियावनो बेमार बेनिफ्राय आं सोङो आंनाव बुङो हेल्प आदा माबा मोनसे हेल्प होनो हागोन नामा बेनिफ्राय नोंसोरथ' मिथिखागौ आं माबायदि हेल्प होनो हानो नंगौना नङा एसेबां गिदिर मेडिकेलाव गोलैना दं आं मा हेल्प होनो हानो बेनिफ्राय आं सोङो नोंसोरो बेसेबां बोसोर जाखो हाबा जानाया बेनिफ्राय नोंनि हासबेन्डआ मा मावो बेनिफ्राय जोङो उमुक बोसोराव हाबा जादोंमोन बेनिफ्राय गथ' खांबाय दिनै बेनिफ्राय हासबेन्डआबो बिदि जेबो मावा बेफोरबायदि कम्पानिफ्राव मावो बेफोरबायदि माने जेबो जब गैया जेबो माबा गैया 7-8 हाजारनि खामानि मावो बेनिफ्राय दिनै गथ'आ बेमार जाबाय बोरै फाहामगोन फंबाय बिनानावमोन नोंसोरनो बुं दिनै मान्थलि 7-8 हाजारनि खामानि मावो 17-18 बोसोराव हाबा जाबाय दिनै गथ'आ बेमार जाबाय
दिनै गथ'खौ बोरै फाहामगोन गोबां सोलोंनोसो मोनो गुबुननिफ्राय अब्ला नै दिनै बिसोर बेसेबां भुगिनांदो ना गथ'खौ फुथारनो हायो ना गथ'खौ फाहामनो हायो एसेबां टेनसन अब्ला जोङो फैसाफोरखौ 17-18 बोसोर 19 बोसोराव हाबा जायालासिनो फरायनो हायाखै फैसाफोरखौ खामानि मावखांबायमोन आं बेखौनो सानो नङाब्ला जोङो गावनि गथ'खौबो नायफिननो हानाय नङा गावनि बिमा बिफाखौबो जों जोबजासिम माने जाहोनो लोंहोनो हानाय नङा अब्ला नों दिनै नोंनि गथ'खौनो नायफिननो हायाखै अब्ला नोंनि बिमा बिफायाबो बेमार जाबावगोन बोराय बुरै जानानै जों बिमा बिफाखौ बोरै नायफिनगोन दा बिमा बिफाखौ बोरै नायगोन दा बेमार जायोबा बिमा बिफायाबो मा जागोन बेमार नायजानो हाला डक्टरनाव थांनो हाला ओरैनो मा ससेयावनो माने बिमा बिफायाबो थैनो गोनां जागोन नोंनि गथ' गथायाबो माने मा गोबां प्रब्लेमाव गोलैनो हागौ फरायनोबो मोजां होनो हानाय नङा गोबां साननो लागा फंबायमोन आंनि बुंनाया मायबा गाज्रि जादों नामा गाज्रि जादोंब्ला सरि अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द